थुरिबारि गामि बेलासे सम कलेजाव फरायनाय देरफुनाय मिथिंगाया गामि खाथियाव थानाय फोथाराव थाबायग्लांनानै बिफाङाव बानानै गा गा गाबनाय दाउखा आरो गोजौआव बिरबायनाय सिगुनफोरखौ नुनानै गोसो गिलिर जानानै सानदों, दिनै दाउखाया मानो गाबबायदों आरो सिगुनफोरा मानो नख्राङाव मानो बिरबायदों बेफोरखौ सानदों। बे समावनो थुरिबारि गामिनिनो सानै सुबुङा फोथारनि लामाजों थाबायना रायलायबोदों। इस बेसे दुखु गोनां, दाय गैया फोदो गैयालासेनो सिबाय जोंनि गामिनि खान्दा अजाया दायना साजायनानै बुथारजानांबाय। मिथिंगाया बिसोरनि रायलायनायखौ खोनानानै सोंनायसै। आदामोन, नोंसोर मा थैनायनि बाथ्रा रायलायदों? अन्नानै आंनोबो खिन्था। बिसोर सानैनि गेजेरनि हंलाया बुंनायसै। माथो मिथिंगासोलाय? नों खोनायाखै मिथिंगा? ओहो, आं जेबो खोनायाखैथ'। मा जादों आंनो बुंनायसाय। फै बिदिब्ला बै बिफां साहायाव जिरायहैनि, बेयावनो खिन्थासिगोन आं।